दिनै जोङो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल हान्जानिफ्राय जोंनि भारतनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिजीनि बिथांनिसिम, भारतनि नखर मन्त्रि मानगोनां अमित शाह बिथांनिसिम, आसामनि गाहाय मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारनिसिम आरो जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजननि मानगोनां चिफ प्रमद बर' सारनिसिम गोसो गोरबोनि गोजोननाय आरो साबायखर जासिहरदों। मानोना जोंनि बर'नि जारिमिनाव जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां, बर' माहारिनि जारिमिनाव जोबोद मोनसे गोजोननायनि बाथ्रा जे फैगौ मे दाननि 1 अक्ट'खालि 4 रिंगायाव जोंनि दिल्लीयाव जोंनि बर'नि बिफा, जोङो जायखौ 1990 मायथाइनि 1 मे दानखालि 1 मे खालि बिफा होननानै जों गनायनानै लादोंमोन, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म, जोंनि सा सानजा भारतनि गोग्लैसोनाय, सोबख'जानाय, गादबजानाय, नासयजानाय, थालांनाय थागिबि माहारिफोरखौ फोजाखांफिननो, बिथांमोनखौ जांख्रिथायनि लामायाव लाबोनो, बिथांमोनखौ सोलोंथाइ, राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि गासिबो बिथिङावनो जौगाहोनो, बिथांमोननि गोमानाय जे सिनायथि बेखौ मोनफिननो, बिथांमोननि हारिमुवारि सिनायथि, बिथांमोननि समाजारि सिनायथि, राजखान्थियारि सिनायथि, गासिबो बिथिंनि सिनायथिखौहाय लाबोफिननो थाखाय जुजियै जुजियै जिउ गोमानो गोनां जानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै जोंनि भारतनि राजथावनि गोदान दिल्लीनि कैलाश कल'नियावहाय लाला लाजपत राय लामायाव गोदानै जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै मोनसे लामा दिनै बाउसोमनाय जासिगोन 1 मे 2025 मायथाइखालि बेलासिनि 4 रिंगा जानाय लोगो लोगोनो बे लामाया, कैलाश कल'निनि बे लामाया बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग मुं मोनसिगोन। बेजों लोगोसे जोबोद गोग्गाथाव बाथ्रा, दिल्लीनिनो बड'लेण्ड गेस्ट हाउसनि खाथि स्पेर' स्कुवेर होननानै जायखौ जों मिथियोमोन, स्पेर' स्कुवेर, बे स्पेर' स्कुवेरखौ 1 मे 2025 मायथाइनिफ्राय गोदान मुं होनानै बड'फा स्कुवेर होननानै बेखौ फोसावनाय जासिगोन। स्पेर' स्कुवेरनिफ्राय बड'फा स्कुवेर, मोनसेया जाहैबाय लामा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्ग, लोगोसेयै जे मोनसे स्कुवेर दंबावो जायखौ स्पेर' स्कुवेर होननानै मिथियोमोन, बेखौ बड'फा स्कुवेर होननानै फोसावनाय जासिगोन। जोंनि दिल्लीनि जे MCD दङ, जे जोंहा मिउनिसिपाल कर्प'रेसन डिपार्टमेन्ट दङ बेवहाय दिल्लीनि, बे जोंनि भारतनि मानगोनां नखर मन्त्रि अमित शाह बिथांनि बिथोन बायदियै, दिल्ली सरकारनि बिथोन बायदियै मिउनिसिपाल कर्प'रेसन डिपार्टमेन्टआ, मेयरा बे स्पेर' स्कुवेरखौहाय बड'फा स्कुवेर होननानै फोसावनाय जासिगोन। बियो जोंनि बर' माहारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव खौरां। बियो जोंनि बर'फोरनि संग्रामनि थाखाय, बर'फोरनि जारिमिननि थाखाय, बर'फोरनि सिनायथिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव खौरां। नोंथांमोना मिथिगौ, जोंनि आसाम हादोरसानिफ्राय बड'फानि मुङै बाउसोमनाय लामाया जिखुनु आसामनि मानसिनि थाखाय बियो 3थि खेब। जोंहा 3ल', बड'फाखौ लाफानानै 3ल' आसामनि सुबुंफोरनि मुङै दिल्लीयावहाय लामाखौ बाउसोमनाय दङ। गिबियाव दङ जोंहा गपिनाथ बरदलैनि मुङै, सेकेन्डआव दङ जोंहा भुपेन हाजरिकानि मुङै। दिनै आसामनि गेदेमाफोरनि 3थि सुबुं
बे जाबाय उपेन्द्रनाथ ब्रह्म, जोंनि बर'फोरनि आंगोनि बिफा, असे बिफा, जायखौ जोङो गोसो गोरबोजों मान होयो, जायखौ जोङो गोसो गोरबोजों मोजां मोनो। बड'फा होनोब्लानो जोंनि थैया दुंखाङो, जोंनि गोसो मोदोम गासिबो दुंखाङो आरो जोङो बिथांखौ माननि नोजोरजों सनमान होनानै गंग्लायनानै जों मान होयो। दिनै सारा भारतआनो बिथांखौ मान होनानै जोंनि दिल्लीनि कैलाश कल'नियाव बिथांनि मुङै मोनसे लामा बाउसोमनाया जोबोद गोग्गानायनि बाथ्रा। बेजों लोगोसे मोनसे स्कुवेरखौ बड'फा स्कुवेर होननानै जे दिनै मुं थिदों, बेयो जोंनि थाखाय जोबोद गोग्गानायनि बाथ्रा। जोङो UPPL हानजानिफ्राय जोंनि भारत सरकारखौ, दिल्ली सरकारखौ, आसाम सरकारखौ आरो BTC सरकारखौहाय गोसो गोरबोनिफ्राय जोबोद जोबोद साबायखर होदों। बेजों लोगोसे बे लामाजों आरो स्कुवेरजों लोगोसे बे जायगायावनो बड'फानि मुसुखा मोनसेबो बेखेवनाय जासिगोन। 9 फुट गोजौनि बड'फानि मोनसे मुसुखा बेखेवनाय जासिगोन। दा बेफोर खामानिफ्रा जे जानानै थांदों, बियो बर'फोरनि जारिमिननि गेजेरावनो जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। थांनाय बोसोरब्रै खावसे बोसोर जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL नि जे सरकार, जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मावलांनाय हाबाफोर, बिथांनि मुं आरो बिथांनि सानस्रि सान्थौ, बेखौ मुलुग दरबाराव फोसावनो थाखाय, फेहेरनो थाखाय, अराय गोजोर खालामनो थाखाय जोबोद हाबाफारिफोर मावदों। बेनि थाखाय जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव UPPL हानजाया दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगो नांनानै आरो गुबुन गुबुन बर' माहारि आफादफोरजों लोगो नांनानै 31 मार्च जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान, बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै जोङो आसाम सरकारखौ फोसावहोनो हादों। दिनैहाय आसाम नाङैनो 31 मार्च सानखौहाय फरायसा सान हिसाबै फोसावबाय आरो बेखौ आसाम नाङैनो बेखौ फालिनो गोनां जाबाय। थामथियाव जोंनि थुलुंगाफुरिखौ, जाय थुलुंगाफुरिया जोंनि साफ्रोमबो बर' माहारिनि फिसाफोरखौनो, बुहुमनि दाब दाब जायगायाव थानाय बर' फिसाफोरखौ, बर' फिसाल' नङा, जायफोर जोंनि थागिबि माहारिनि सुबुंफोर दं, बिथांमोनखौ थुलुंगाखांहोयो। बे थुलुंगाफुरियावहाय 10 कौटि रां बाहायनानै बे थुलुंगाफुरिखौ फोसाबनाय, फाहामनाय, जौगाखांहोनाय आरो साबना हामना खालामनानै दिहुननायनि थाखाय 10 कौटि रां होनानै थुलुंगाफुरिखौहाय दिनै जौगाखां थाखोनि मोनसे थावनि बेखौ खालामनाय जाबाय। दाखालिसो बड'फानि जोनोम गामि बरागारियाव, दतमानि बरागारियावहाय बिथांनि मोनसे मुसुखा गायसननाय जाबाय। लोगोसेयैहाय मोनसे लाइब्रेरि, गिदिर मोनसे लाइब्रेरि बेवहाय फसंनाय जाबाय। थाखानाय लाइब्रेरिखौ फोसाबनानै गिदिर मोनसे लाइब्रेरि खालामनो थाखाय बेखौ आखायाव लानाय जाबाय। दा बेबायदिनो बड'फानि लेगेसि, बड'फानि मावलांनाय हाबाफारिफोर, बड'फानि सान्थौ सानस्रिखौ मुलुग दरबाराव फोसावनो, फेहेरनो आरो अराय गोजोर खालामनो थाखाय गोबां बिथांखिफोर, गोबां हाबाफारिफोर लानाय जादों। बै रायजो राजाफोर बयबो जोङो जोंनि भारत सरकारनि मानगोनां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिजिखौ, नखर मन्त्रि अमित शाह जि बिथांखौहाय, आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ आरो जोंनि BTR नि गाहाय प्रमद बर' सारखौ जों गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनि। बिथांमोननि दैदेननायाव, बिथांमोननि नाजानायाव दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङा खालि नेसनेल लेभेलावल' नङा, इन्टारनेसनेल लेभेलाव, मुलुग दरबाराव दिनै बिथांनि मुंखौ मिथिनो हानाय जाबाय। दिल्लीयाव जायफोर मानसिफ्रानो फैगोन आरो बै ओनसोलफ्राव थांगोन, बड'फानि मुङै मोनसे स्कुवेर, बड'फा स्कुवेर, बेजों गिदिंनानै थांनो गोनां जासिगोन। दिनैहाय बे कैलाश कल'निनि बे लामाजों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म मार्गजोंहाय जोङो दिनै दावबायनो गोनां जासिगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मुसुखा स्टेचु, बे स्टेचुखौ नुनानै बयबो दिनै मुलुगनि मानसिफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सोर, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' माहारिनि जे बिफा, बेखौ मिथिनो मोनसिगोन। बेनि थाखायनो जों गोसो गोरबोनिफ्राय जोंनि भारत सरकारखौ,
आसाम सरकारखौ, दिल्ली सरकारखौ आरो जोंनि बिटिआर सरकारखौ जोङो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरदों आरो हामलायनाय जासिहरदों। गोजोन्थों। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783602226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिजम आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।